अनलायग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर जाय दिनै बे फेब्रुवारिनि 2022 मायथाइनि 3 खालाराव दिनै नोंथांमोना गुबुन दिनफ्राव फैबाय थानाय बायदि दिनैबो नोंथांमोना बे जायगायाव फैनानै गावखौनो उन्दै खालामनानै जिउआव हावरिया महरै नोंथांमोना दिनै बे जायगायाव गंग्लायनायजों उन्दै जानायजों दिनै नोंसोरो बे जायगायाव इसोरखौ खुलुमनो सिबिनो फैबाय। बेनिखायनो दिनै आरोबाव अनलायगाफोर माखासे बोसोनफोरखौ होनायजों दिनै आं नोंथांमोननाव टेस्टिमनिनि थाखाय जाय अनलायग्रा गथ'आ बे सिख्ला बैसोआव दं अनलायगाफोर जोंनियाव सोरबा उन्दैफोर एबा सिख्लाफोर जोहोलावफोर टेस्टिमनि होनायखौ आङो गोबां नुवा दिनै जोंनि गेजेराव फैदों। बे मा जायामोन आरो मानिफ्राय दिनै बे सोखाजानायखौ मोनखो गावनि बे नामजों लोगोसे आरो बेयो माबोरै इसोरनि गेदेर अननाय मोनदांथों बेखौ बियो फोरमायनानै लागोन नामजों लोगोसे गामिजों लोगोसे। नोंनि नामा मा नाम? आनास्तासिया। नों बबे जायगानिफ्राय फैदों? आं बाटासिपुर पारिसनिफ्राय फैदों। दा नोङो एसे बुंनो हागोन ना नों मा जायामोन दिनै जोंनि आइ आफा बिदा फंबाय आरो बेफोरनि गेजेराव नोंनि जिबनाव जाबोनाय आरो माबायदि बेरामाव दङमोन आरो सोरनि बिसनायजों नों दिनै बे गेदेर सोखाजानायखौ मोनखो बेखौ नों बुंनानै जोंनो फोरमायब्ला जों हामबायगोन इसोरखौ बाख्नायगोन। आं गिबियावनो आइ मारिया आरो आफा इसोरखौ आरो आगै आलफनसाखौ हामबाय होग्रोदों। आं दिखियाजुलि पारिसनिफ्राय फैदों। आं गामिया आंना आस्राबारि आरो आं गिबियावनो आं गोबांथार बेमार आजारजों गोग्लैसोनानै दंमोन आरो आं गोबांथार सोखाजानायखौ मोनदों। आं फार्स्टआव बिदिनो जादोंमोन आं गोबां बेमार जाबाय थादोंमोन आङो लोमजाबाय थादों बिदिनो आं बाहेरायाव थायोमोन। आंनि बेमारखौ नायबाबो जेबो मोना नायबाय थायो जेबो मोना बिदिब्लाबो माने बिनिफ्राय बुंबाय आंखौ आब'मोनाहाय नोङो नोंसिनिथिंथ' सासे बिग्रा दङ नों बेखौ रायलायहरनानै नोङो सोंहर नों बेमारखौ मानो बेफोरबायदि मोनाखै होननानै आंखौ बुंदों आब'मोना। बिनिफ्राय आंखौहाय आंनावथ' आमाइनि नाम्बारबो गैयामोन आङो सानबायदि आंनावथ' नाम्बार गैयिखाय आङो जोंनिनो गामिनि आस्राबारि आमाइनिफ्राय आङो आमाइ फ्रान्सिस होननाया बेयावनो दंफैखायो आं आमाइ फ्रान्सिसनिफ्राय नाम्बारखौ बिहरनानै आं आमाइजों रायलायहरदों। आं आमाइखौ बुंदों दि आंनाव बेमार जाबाय थादों नाथाय नायब्लाबो जेबो बेमारखौनो मोना आं आमाइखौ बुंदों आरो बेनि उनावहाय आमाइया आंखौ बुंदों दि सिगाङावहाय बिदिनो नोंनाव बेमारफोर जादोंमोन नामा आरो आंखौ डेंगु बेमार जादों नामा आमाइया बुंदोंमोन। बिनिफ्राय आंथ' मिथिया बेफोरबायदि बेमार नामा जेबोखौनो मिथिया आङो। बिनिफ्राय उनावहाय आं आमाइखौ बुंबाय आंनि थाखाय बिना हो आमाइ आंनावथ' आं लोमजाबाय थायो बेनिफ्राय आंनि बेमार जेबो मोना। बिनि उनावहाय आङो साननैसो थानानै आंनि बेमारा बिदिनो जाबाय गोबाव जाबाय आंनि मामा बाबाबो गोबां बेमार जादों। बिनिफ्राय आङो थै गोबानो हमबाय आरोना बिनिफ्राय ओरैहाय थै गोबानानै आङो थादों अब्लाबो आं खोन्थायाखै गिनानै आब'मोनखौ ओरै आंनि मेदामाबो ओरै गोबां गियो बिदि बेमारखौ होननानै आङो मिन्थियाखैमोन बिदि बेमार जादों होननानै आङो खोन्थायालासिनो थादों। होमबाबो आङो साननै सानथामसो थाबावदों ओमफ्राय आंनि बाबायाबो बिदिनो बेमार जाबाय। बिनिफ्राय ओरैहाय आङो बाबाया आंनियाहाय ओरैहाय अपारेसन जादों बेनि उनावहाय आरो बाबायाबो मोजां जानानै बिनि उनाव मामाया ग्रोब जाबाय मामायाबो बिदिनो गोबां बेमार जानानै ओरै अपारेसन जानो गोनां जाबाय मामायाबो बाबायाबो। होमबाबो आं माने आंना थै खेबसेल' गोबादोंमोन ओमफ्राय आं जेबो सानाखैमोन आंनाव जायाखै खोमा जेबो बेमार सानदोंमोन आङो। बिदिनो आं गुजुबाय थानायखाय बिदिनो आङो गुजुनायखायसो आं थै गोबादों सानदों जेबो गिदिर बेमार जायाखै सानदोंमोन। ओमफ्राय बेनि उनावहाय जेरैहाय मामाना जै दिनखालि अपारेसन हरावहाय जागोन बे दिनाव आंनाबो आरो थै गोबाफिनबावबाय आङो बेयावसो गिनानै आं आब'नो खोन्थानानै लाबाय आंनि बेमारा मा जाखोथाय आब' आं थै गोबाफिनबाय होननानै आं खोन्थाबाय। ओमफ्राय आब'आ आंखौहाय बुंबाय नोंनाव गोबां गिदिरथार बेमार जाबाय आगै होननानै बुंबाय आंखौ आब'आ। ओमफ्राय आंखौहाय मेदामनोबो खोन्थाबाय आब'आ बिदिनो
आनास्तासिया थै गोबादों होननानै बुंबाय ओमफ्राय डाइरेक्ट मेडामा आंखौ बुंबाय एक्सरे खालामनो थिनबाय गासैखौबो नायजोब्बाय बिनि उनाव आंखौ टिबि बेमार मोननायखाय आंखौ ओरै थिनहरबाय न'आव थिनहरनानै ओरै जोंनाथ' मामाबो बाबाबो गोबां बेमार जानानै दङ बिनिफ्राय ओरैहाय मामाबो मेडिकेलावसो दङ ओमफ्राय आंखौहाय खोन्थाबाबो मामाया आंखौहाय दुखु मोनजानो गिनानै आब'मोना आंखौ न'आव मामामोननो खोन्थायासै बिनिफ्राय आङो मामामोनखौ बाबामोनखौ नुबोआखै बिनिफ्राय आंखौ डाइरेक्ट ओरै रङिया तामुलपुराव आंखौ सिस्टारफोरनाव आब'मोना दोनफैदों बिनिफ्रायसो आङो दा मोजां जानानै बेयाव फैदों ओमफ्राय दा मामाबो बाबाबो मोजां जाबाय आंबो गोबांथार अननायजों मोजां जाबाय आमाइ दैमालुनि बिनायजों आरो आगै आलफनसाबो आंनि थाखाय बिना होनायनि थाखाय आं गोबां मोजां जाबाय आंनि बुंनाया एसेनोसै मारै सोर नों आंनाव बेनो खावलायहरदोंमोन नामा औ आं फन खालामदोंमोन ना नोंखौहाय आमाइया आंनो आमाइ फ्रान्सिसआ नाम्बारखौ हरदों बिनिफ्राय आं नोंखौ बुंहरदोंमोन आमाइ आंनाव बिदिनो लोमजाबाय थायो मा जादोंथाय होननानै आं बुंहरदों बिनिफ्राय ओमफ्राय नों आंखौ बुंहरदों नोंनाव डेंगु जादों खोमा होननानै नों आंखौ बुंहरदों मुदुफुलनि बिलाइखौ देनानै लोंहोहरदों होमबाबो जेबो जायाखै हामाखै बिदिनो लोमजाबाय थायो बिनिफ्राय आङो मोजाङानो जाया बिनिफ्राय उनावहाय आङो साननैसो थानानै नोंसिनि बिनायजों जाबजों आंनि बेमारखौ मोननो हाबाय आं थै गोबानो हमबाय बिनि उनाव सानसेल' आं थै गोबादों आं उन्दुबाय दंमोन बेयावनो आं थै गोबानानै ओमफ्राय आं गिनानै आब'मोननोबो खोन्थायाखै मेडामनोबो रावनोबो खोन्थायाखै आङो ओमफ्राय बिनिफ्राय उनाव आङो ओरैहाय बाबाबोथ' अपारेसन जाखांनानै एसेल' मोजां जादोंमोन ओमफ्राय मामायाबो ग्रोब जानानै होबाय मामायाबो ओमफ्राय अपारेसन जानाय सम सफैबाय हरावनो ओमफ्राय बे हरावनो आंबो आरो थै गोबाबावबाय ओमफ्राय जे बेयाव आं गिनानै ओरै आब'मोननो खोन्थाबाय आब'मोनहाबो आंखौ डाइरेक्ट बुंबाय दि नोंनाव बेमार जाबाय आं मेडामनो खोन्थानोसै होननानै बुंबाय ओमफ्राय आब'आ खोन्थाबाय मेडामनो ओमफ्राय मेडाममोनाथ' बिदि बेमारखौ बाहेरनि मानसिफ्राथ' गोबांथार गियो बिनिफ्राय मेडामा आंखौ डाइरेक्ट बुंबाय साननैसोल' थादो नोङो बेयावहाय ओमफ्राय नोंखौ नायग्रोनानै नोंनि बेमारा जुदि मोजां नङाबा नों न'आव थांदो होनना बुंबाय आंखौहाय बिनिफ्राय नायहैबाय डाइरेक्ट बेमारखौ टिबि मोननानै ओमफ्राय आंखौ मेडामा इमारजेन्सि टिकेट दाननानै न'आव थिनहरबाय ओमफ्राय ओरै मामामोनाबो मेडिकेलावसो दङ आंखौ आब'आ न'आवहाय मेडिकेलावबो सोआसै मामामोनखौ देखायासै आंखौ डाइरेक्ट तामुलपुर सिस्टार कनभेन्टआव लानानै फैबाय बिनिफ्रायसो आं कर्स जोबनानै दा बेयाव फैदों आच्छा बेनिफ्राय नोङो सोरनाव बिखो आलफनसाखौ माब्रै होननानै बिखो नों आलफनसाखौ लोगो मोन्दोंमोन नामा आं सिगाङाव उन्दैयाव आगै आलफनसाखौ लोगो मोन्दों आं आगै आलफनसाखौ बुंदोंमोन दि आंनि बेमारनि थाखाय आंनि न'खरनि थाखाय अननानै नों आगैया बिनानै हो होनना बुंदों आं आरो आंनि थाखायल' नङा आंनि लोगोफोर आंनि बिदा फंबायफोरनि थाखायबो बिना हो आं बेफोरबायदि बुंदों बिनिफ्राय आं सोखाजानायखौ मोन्दों बेनिफ्राय नोङो आलफनसाखौ बबे बैसोसिम लोगो मोना बेथ' 11 बोसोर बैसोआवनो थैदोंमोन आंथ' बाराबो गोसोआवबो गैया माने आगै आलफनसायाबो उन्दैमोन आंबो बे समावहाय बारा गिदिर नङामोन एसे उन्दैसोमोन बेनिफ्राय नोङो आलफनसानाव जेनेबा नोङो बे थैनायखौ मिथियोना मिथियाखै बेनि थैनाया आं बिनि थैनायखौ खोनादों ओमफ्राय आंथ' गैयामोन फैयाखैमोन बेयावहाय खोनादोंमोन आरो बेनिफ्राय बिनियाव बिसय होननानै सोर नों बबेनिफ्राय मिथिगौ आं माने आंनो मामाबो खोन्थाहरदों ओरै गामिनिफ्रायबो आं खोनादों ओरै मामायाबो बुंदों आगै आलफनसानाव बे ओमफ्राय आं मामानो खोन्थादोंमोन होमबा बे टाइमाव मामाया मोजांमोन आं सिगाङावनो बेमार जाबाय थाखादों लोमजाबाय थायो खालि लोमजायोल' मोना मुलि जाबाबो मोजां जाया बिनिफ्राय उनावहाय बिदिनो मामायाबो बुंबाय आमाइ दैमालुजों नों खेनसे रायज्लायहर होनबाय ओमफ्राय आं नाम्बार बिनानै नोंनाव फन खालामबाय आच्छा बेनिफ्राय नोङो नोंनि देहायाव दा माबायदि नोंनि बे थै गोबानाय टिबि बेमारा नों दा मोजां जाबाय होननानै नों माबोरै मिथिखो माने आं माने मुलि कर्सआबो आंना जोब्बाय आरो आंखौ नायफिननो थिनदों आरो नायफिनबावबाय बेयावबो जेबो मोनासै दाथ' मोजाङैनो दङ इसोरनि अननाय आरो आलफनसानि बिसनाय गोबांथार सुबुंनि बिनाय आरो इसोरा नोंखौ सोखाबाय आरो डक्टरजों लोगोसे जों बिनायबो नांगौ इसोरनि बोर नांगौ बेनिखायनो जों बयबो बिनि मुङै आखाइ